हाय लोगोफोर आं दिनै आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर दिनै आङो बिराद गोबाव जाबायमोन नालाय आंनि फारामनि भिडिअ लाबोयैया ओमफ्राय दिनै आङो फारामनि भिडिअ लाबोदों आरो ओमफ्राय आंनि फारामनि भिडिअ नायग्राफोराथ' सानगोन ना फारामनि भिडिअ बिराद गोबाव जाबाय लाबोआखै माबायदि दङ बेफोरबायदि सानगोन ना आंनि अमाफोरखौ बेनिखायनो आङो दिनै लानानै फैबाय आरो फारामनि भिडिअ नायलांफाबाय थादो लोगोफोर आंनि अमा फारामनि भिडिअखौबो लोगोफोर नै दायो फुंनि 8टा बाजिबाय दायो फुंनि आदार होनाय सम आरो जों बे समावनो फुंनि आदारखौ होयो बियो जोंनि दैलि रुटिनखा आरो जों खदाय बे समावनो मोनसे टाइमावनो जोङो आदारफोरखौ होयो आरो जोंनो दैलि 1 घन्टासो सम नांगौ जायो आरो आदार होनाय आरो साफा खालामनाय 1 घन्टासो लायो जोंहानि अमाफोरखौ साफा खालामनाय आरो आदार होनायनि टाइमा अमाफोरनो आदार होनाया जोबथ'बाय लोगोफोर दायो गेजेर गेजेर जोंहा नै बेबायदि बे थालिर बिलाइफोरखौ होयो आरो अमानो नै लोगोफोर बे अमा बिमाया सानथाम जाबाय आरो फिसा होनाया ओमफ्राय बे अमा बिमाया 14टा फिसा होनायमोन ओमफ्राय मासे थैबाय आरो नैबे बिमानिखौ माथामखौ न'आव लाखिदों आरो फेदेरगोन बे माथामखौ फानला आरो नै लोगोफोर बियो अमाया दिनै डेट दङ आरो डिलिभारि डेट दङ आरो दिनै बेनिखायनो जिगाबखौ एसे गेर होना होदों नङाबा फिसा जाबाला एसे दिगदार जायो नालाय ओमफ्राय जुदि दिनैनो जानायाथ' डेटआथ' दिनैनो जानांगौ जुदि जायो होमबानियाथ' नोंथांमोननो दिन्थिखागोन आङो दिनै डेट दङ आरो बेनिखायनो जिगाबखौ एसे बुरजा होना होदों लोगोफोर बिराद सान्दुं गोसा दिनै ओमफ्राय आंहा अमा फिसा जानो नागिरदों नालाय ओमफ्राय घन्ने नायनो फैबाय थानांदों आरो जत्न लायाबाबो जाया न फिसिनानै आरो जोथोन लायाबाथ' आरो दिगदार जायो नालाय नै दायो जोङो बिराद दिनै सान्दुं गोसा नालाय बेनिखाय ओमफ्राय आदारबो जायाखै नालाय अमाया अमा फिसा जानो मायदों नालाय ओमफ्राय दैखौनो एसे दौफायबाय थादों आरो नै लोगोफोर मासे अमा फिसा जाबाय दे लोगोफोर नोंथांमोननो आङो दिन्थिबाय थागोन आरो खैथा फिसा जायो नायलांबाय थादो लोगोफोर मासे जाहांदोसो नै
दिनै जोंहा साराबो जिरायबाय दसे अमा फिसा जानायनिफ्राय दासो जिरायनो मोन्दों आरो मानो होनबा बिसोरखौ एसे जत्न लायाबाथ' जाया नालाय बे जोनोम जाखालि एसे जत्न लानांगौ जायो नङाबा बिमाया माने होसिननानै लायो बा गाथारनानै लायो बिदि जायो नालाय बिनिखाय माने जोङो एसे जोथोन लानो नांगौ आरो ओमफ्राय दायो ओंखाम जानायबो जायाखै दायो जोङो अमा फिसा जानायखौ नेयै नेयै ओंखामबो जायाखै नालाय दायो ओंखाम जानो थांनोसै लोगोफोर आंनि दिनैनि अमा जानायखौ आं नोंथांमोननोबो दिन्थिबाय आरो आं दिन्थिनो होननानैनो भिडिअ खालामगोन जुदि सानाव जायो होमबानिया भिडिअ खालामगोन होननानै सानखानायमोन ओमफ्राय हराव जाबाथ' हाया हरावथ' आरो दाखालिनियाथ' हराव जाबाय ओमफ्राय हराव जानायखाय आं भिडिअ खालामनो हायासै ओमफ्राय आरो हराव जों नेनायबो जायाखैमोन ओमफ्राय दिनैनिखौ माने मियानिफ्रायनो आदार जायाखैमोन आरो मिया मोनानिफ्राय आंनि अमा बिमाया आदार जायाखैमोन ओमफ्राय दैल' एसे एसे लोंबाय थानायखाय जों सानखादोंमोन आरो गाबोन डेटखा जुदि हरावबो जानो हानाय मानो होनबा सानसे साननैया आदा फिसा जायो नालाय ओमफ्राय हराव जाबाथ' आं भिडिअ खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो हाला होननानै सानबायमोन आरो ओमफ्राय फुङावहा उथिनानै नायब्ला जायाखैमोन ओमफ्राय फुङावबो आदार जायाखै आंनि बे अमा बिमाया ओमफ्राय दैखौल' एसे एसे होबाय थादों आरो दिनै फुंनिफ्रायनो बिराद सान्दुं गोसामोन एसे खस्थ' मोनबाय बिमाया ओमफ्राय आंनि अमा फिसाया 11ता जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय मोजां हेल्दि आरो अमा फिसाया ओमफ्राय जेसेबां जायो एसे खम जाबानो मोजां मानो होनबा बिमायाबो खस्थ' मोना ओमफ्राय फिसाफोराबो जेबो जाया आरो जेबो उसुबिदा जाया आरो जुदि 10-11तासो जायोब्ला मोजां आरो नङाबा बिमाया कभार खालामनो हाया ओमफ्राय बेबो मोनजायैयावहाय एसे उइक जालांनो नागिरो अमा फिसाफोरा बेनिखायनो 10-12ता बेफोरबायदि जानायानो मोजां आरो ओमफ्राय दाखालि आंनियाथ' आरो दाखालि आंनि अमा बिमा मासे जानायाथ' 14ता जानायमोन 14तानिफ्राय ओमफ्राय बिमायानो एसे गानायमोन आथिङावहाय ओमफ्राय बै आथिं एसे गानायावनो दुरबल जानानैहाय ओमफ्राय फिसाफोरा गेद्राय नालाय ओमफ्राय गेरखायनो ओमफ्राय बिमाया कभार खालामनो हायासै गाइखेर होनायावहाय ओमफ्राय मासे थैबाय आरो बिदि जुदि जन्म जानायनि उनावहाय थैयोब्ला बिराद दुखु मोनो मानो होनबा अननो ओंखारोना निजेनि फिसिनाय बुस्थुफोरखौ बिराद अननो ओंखारो मासे थैबाबो बिराद दुखु मोनो आरो ओमफ्राय आं सानो आरो जि मानैयानो जा माथामानो जा बा माबायानो जा मोजाङै जानांगौ ओमफ्राय मोजाङै थानांगौ होमबानिया मोजां नाङो दिनैनिया 11ता जाबाय लोगोफोर आं नोंथांमोननोबो दिन्थिबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोननोसै ओमफ्राय अननानै आंनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै हो आं बिदिनो गोबां मोजां भिडिअ लाबोनो थाखाय नाजागोन ओमफ्राय फारामनिखौथ' आं गेजेर लाबोगोन बिदिनो आरो दोङो अमा फिसा जानो थाखाय आरो आं जोख्लि दिखांनायफोराबो आंनिया सोब प्रेगनेन्ट जाजोबनानै दङ बेफोरखौबो आं लासै दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर दायो दैज्लां बोथोर नालाय एसे माने आंनिया फारामा एसे माने दैज्लाङावहाय माने अखा हाबाय थानाय जायो नालाय एसे लेथ्रा जादों साफ साफाय खालामनो हागवाखै मानो होनबा दायो माइ गायबाय थादोंना जोंहा माइबो गायबाय थादों माइ दुब्लियावबो थांबाय थानांगौ जादों एसे खस्थ' जादों साफ साफाय खालामनो हायाखै बिदिनो जेने थेने मेनटेन खालामनानैहा थांगासिनो आरो जोङो दायो नै मानै अमा बिमाया फिसा होबाय आंनिया बेखौ आङो दायो बिराद मोजां जत्न लानांगोन जत्न लानायनिजोंसो माने बिसोरो मोजां ग्रथ जायो नालाय बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो होननानै सानबाय बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बाय बाय